नैबे लोखि बाजाराव थानाय एभारेस्ट क्लाबनि बानजायनायाव नैबे रुरेल स्टेडियामाव आसाम रायजोनि आन्डार 17 जि जननि जि बादायलायनाय बे हाबाफारिया दिनै गिबि खेबनि थाखाय जागायजेनदों आरो बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बिजनी आरो मंगलदै जिल्लानि बे बादायलायनाया जागायदों आरो आं आसा खालामो नैबे जोंनि गोग्लैसोनाय ओनसोलफोराव स्टेट लेभेलनि जिखिनि बादायलायनायफोर बे बादायलायनायफोरा अरायसमबो बिदि फैबाय थायोबाथाय जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ निस्सयকৈ एसेबाबो हेफाजाब होगोन आरो गोसो गुदुं खालामनो हागोन होननानै आं सानो आरो इयुनाव गेलेगिरि बिथांमोना बा लाइमोनफोरा जोबोद बिथांमोननि जिखिनि गेलेनायनि जिखिनि आयदा बायदा टेकनिक बेफोरखौ लानानै निस्सय गोजौ फारसे गावनि जिखिनि गेलेनाय दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ गोसोआव लानानै मावफुंलांनो हागोन होननानै आं सानो आरो सरासनस्रायै जायखिजाया बिथिङावनो प्रेक्टिसआ गोनांथिथार बे लेखा फरायनायानो जा बा गेलेनाय आयदानियानो जा साफ्रोमबो गोसो गुदुं गेलेगिरिफोरा बे बा फरायसाफोरा बा गेलेगिरिफोरा जायहा जेयाव गोसो गुदुं बिथांमोना गावनि जिखिनि प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ सिरिबाङै मोजाङै खालामलाङोबाथाय गावनि जिउआव जिखिनि थांखि आरो नोजोर बे थांखि नोजोराव गावनो गाव गसंथानो बा सहैनो हागोन होननानै आं सानो। ओंखायनो गेलेगिरियानो जा फरायसाफ्रानो जा बा जोंनि हारिमु बिथिङानो जा जि बिथिङानो जा साफ्रोमबो सुबुंफोरा गाव गावनि जिखिनि प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ मोजाङै खालामोबाथाय निस्सय बिथांमोना गावनि थांखिसिम सहैनो हागोन होननानै आं सानो आरो गिबियाव प्रेक्टिसखौ थारैनो सरासनस्रायै खम नुनो मोनो। दाबो नैयाव बिजनी आरो मंगलदैनि जिखिनि गेलेगिरिफोरनि गेलेनाय एसे कम्बाइन जिखिनि प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ खम नुनाय बायदि मोनदों बिथांमोननि गेलेनायनिफ्राय आरो गिबि खेबनि थाखाय बिदि जादोंबो जानो हागौ गेदेर बाथ्रा नङा खिन्थु बिथांमोननि जिखिनि कम्बाइन खालामनानै जिखिनि गोरोबलायनानै गेलेनाय बे गेलेनायफोरखौ एसे आंखाल बायदि नुदों बिखेखकय जोंनि फरायसुला फरायसुलि बा लाइमोनफोरा मोनफ्रोमबो बिथिङाव एखेबारे जौसे जौखोन्दो गोसो होनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जाया आरो आथिखालनि बांसिन लाइमोनफ्रानो गावनि जिखिनि प्रफेसन बे प्रफेसनखौ मोनसे थि थांखि लानानै आवगायलांनो हाया जे आं गेलेगिरि सासे जागोन मोसागिरि जागोन मेथाइ रोजाबगिरि जागोन बा फरायनानै प्रफेसार डक्टर इन्जिनियार जागोन बेयाव मोनसे थि थांखि लानो हायैनि जाहोनाव बिथांमोननि जिखिनि प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ खम नुनो मोननाय जायो आरो बेजों लोगोसे आथिखालाव जिखिनि समाजारि माखासे बिजोंफोर बा मबाइल बाहायनायानो जा बायदिसिना जिखिनि एन्टारटेनमेन्ट बे एन्टारटेनमेन्टआव बिथांमोनखौ गोसो होनाय नुयो। ओंखायनो गोबां बिथिङावनो जायखिजाया खामानियानो जा बे खामानियाव खम गोसो होनायखौ जों नुनो मोननाय जायो आरो ओंखायनो आं आसा खालामो जिखिनि थांखि आरो नोजोरनि गावनि जिखिनि थांखि आरो नोजोर बेयाव सहैनोबाथाय प्रेक्टिसखौ मोजां खालामनांगोन होननानै आं बयखौबो खावलायो आरो थारैनो जोंनि गामि ओनसोलनि जिखिनि गेलेगिरि बिथांमोना गावसिनि जिखिनि साननाय हनाय बा गावसिनि गेलेनायखौ मोनसे गुवार लेभेलाव दिन्थिफुंनायनि जिखिनि राहा लामा सरकारनिफ्राय एसेबां हेफाजाब मोनाखैनो होनना बुंनांगोन अब्लाबो नाथाय जेसेबांखिनि मोनो बेखौ मोजां मोनसे इउटिलाइस खालामनानै गावनि गोसोनि जिखिनि साननाय बेखौ हारसिंबो 80 जौखोन्दोसो जुदि नाजानानै आवगायलाङोबाथाय मोजांसिन जागोन होननानै आं सानो। जों सरासनस्रायै सिगाङाव सरकाराव माबायदि जादोंमोन मिथिया जोंनि सरकार थानाय समाव जों बेक्तिगत भाबैबो गोबां हेफाजाब होदों आरो सरकारि माखासे स्किम्स बे स्किमनि हेफाजाबजोंबो जों गेलेगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होदों। नोंथांमोना नुनो मोनदों जानो हागौ थांनाय बोसोराव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जों 101 गेलेगिरि बिथांमोननो सासेयावनो एककालिन भाबै 1 लाख राङै बान्था होनाय जादों। आं सानो जागायजेननाय गेलेगिरि हिसाबै 1 लाख राङा गोबां होननानै आं सानो आरो आंबो सासे गेलेनायखौ मोजां मोनग्रा मानसि सासे सुबुं दा बिदि हिसाबै जों गिबि जेननो थाखाय एसेबां रांनिबो गोनांथि दं होननानै आं साना आरो खालि माखासे मानि इकुइपमेन्ट बा मेटेरियेल्स जोंनो नांगौ बुटनिफ्राय सेफगार्डनिफ्राय आरो बेफोरबायदिया एसेबां दाम गोसाबो नङा आरो जोंनि जिखिनि डाइट प्लान जोंनि देहायारि दाथायफोरनि जिखिनि एक्सारसाइस बे एक्सारसाइसनि बादै एसेबां रां नांसोगौ होननानै आं साना। नैबे समाव गेलेगिरिफोरखौ गामि ओनसोलनिफ्राय माबायदि रोखोमै दखनलांनो सानो? बेनो जों गावसिनि जिखिनि थांखि बेखौ सौहैनो थाखाय फरायनायानो जा बा हारिमु बिथिङावनो जा बा जि बिथिङावनो जा थुनलाइयारि बिथिङावनो जा बा गेलेनाय बिथिङावनो जा साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोरा गोसो होनानै खामानिखौ मावनांगौ आरो मोनसे नांगौ रोखोमनि जिखिनि गावनो जेसेबांखिनि नांगौ बे रोखोमनि जों प्रेक्टिसखौ खालामलांनांगोन लोगोसे सोलोंथाइखौ लानांगोन आरो सिनियरफोरनि जिखिनि साजेसन कच बा टिम मेनेजार बा सिनियर प्लेयारफोरनि जिखिनि साजेसन बे साजेसनखौ लानानै गावनि गोसोजों मोनसे टेकनिक दाजाबदेरनानै
आवगायलाङोबाथाय निसय बिथांमोननि बा गेलेनाय बा गामियारि जिखिनि गेलेनाय बे गोसो गुदुं बिथांमोना आवगायलांनो हागोन होननानै आं सानो। आरो जोंबो सासे MCLA हिसाबै गभमेन्टनि स्किमखौ जेसेबां हागौ एसेबां होनायनि अनगायैबो स्किम सौहैफोराव जों बबेबा स्टेट लेभेलनिनो बबेबा इन्टार डिस्ट्रिक्टनिनो बबेबा नेसनेल लेभेलनि कम्पिटिसननो बियो फुटबलानो जा भलिबलानो जा काराटेआनो जा मोनफ्रोमबो बिथिङाव जों बेक्तिगत भाबै जोंनिफ्राय सहाय खालामबाय थानाय जादों। आरो आसा खालामो जोंनि लाइमोनफोरा गामि ओनसोलनि लाइमोनफोरा गावसिनि जिखिनि साननाय बे साननायखौ मोजां फारसे दैदेनलाङोबाथाय निसय सासे मोजां गेलेगिरि जानो हागोन होननानै आं सानो आरो। जोङो एभारेस्ट क्लाबनि जानानै बेहाय बे आन्डार-17 फुटबल लिग आसाम फुटबल एस'सियेसननि आन्दाराव खुंजानाय बे 10 जन बेनि 2024-25 मायथाइनि बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोंनियाव लादों। बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय एभारेस्ट क्लाबनि इनिसियेटिभआव मोनसे खुंफुं आफादबो दाना लानाय जायो। बेहाय जोङो जोंनिनो ओनसोलनि मानगोनां MCLA मन्टु बर' सारखौ मासिगिरि महरै लानानै जोंनि एभारेस्ट क्लाबनि आफादगिरि अर्थात आं कालिचरन बसुमतारी आं कनभेनार लिंथुमगिरि हिसाबै थानानै जोङो जोंनि खुंफुं आफादखौ दायो। आरो ओनसोलनि गासैबो समाज मावथि गासैबो गुबुन गुबुन गौथुम दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै खामारसा लोखि बाजार फोजौखां आफाद आरो गुबुन गुबुन NGOsफोर बिथांमोननि मददआव जोङो बे खुंफुं आफादखौ दानानै लायो। आरो बयबो गाजा गोमजायै मदद होलायनानै जोङो दिनै हाबाफारिखौ दिनै जागायदों। बे दिनै 16 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 19 सेप्तेम्बराव फाइनाल गेम जाहैगोन आरो। दा बेहाय गासै मोन 7था जिल्लाफोरनिफ्राय बाहागो लाफैदों आन्डार-17 जौगाफुनाय सेंग्रा गेलेगिरिफोर। दा बिथांमोननि जौगाफुनाय बे नाजानायखौ नुनानै जोंनि ओनसोलनि गेलेनो गोसो गुदुं गेलेगिरि जोंनि प्लेयारफोरा खोब मोजां मोनदों। बेहाय जोंनि बे प्लेग्राउन्डआवनो बे गेलेफैनायखौ नुनानै आरो बिथांमोननिफ्राय नायनानै जोंनि गेलेगिरिफोराबो माखासे टेकनिकफोरखौ सोलोंना लानानै खाबुखौ मोनदों। आरो उत्साह मोनसे फैदों जे फुटबलनि गोनांथिया फुटबलनि बारहावाया जोंनियाव जोबोद मोजाङै सोलिबाय दङ। आरो बेजों लोगोसेनो जोंनि प्लेयारफोराबो गोजौसिम थांनो हागोन फुटबल गेलेनायनि गेजेरजों बेखौ बिथांमोना सानना लानो हायो। आरो बे लेखायैनो जोङो जाफुंसारनाय बायदि मोनदों। बेयो नैबे 10 जनाव गासै मोन 7था गेम जागोन। बेनिफ्राय मोनसे टिमा चेम्पियन हिसाबै जोंनि जननिफ्राय थांगोन। आरो दस्रा मोन 10 जननिफ्राय गुबुन गुबुन चेम्पियन टिम फैगोन आसामनि गेजेराव। बेयो आसामनिनो गुबुन मोनसे जायगायाव बे कम्पिटिसना जागोन। आरो बेनिनो चेम्पियना आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो नेसनेल लेभेलाव बिथांमोना आसामनि जानानै गेलेहैगोन। जों आसा खालामो जोंनि 10 जननिफ्राय जायफोर गेलेगिरि बिथांमोना थांगोन बिथांमोनानो चेम्पियन जाहैगोन। बे आन्डार-17 10 जननि बे गेलेनाय गेमा आसाम फुटबलनि सिङाव दिनै 16 सेप्तेम्बर बेहाय जागायनानै 19 सेप्तेम्बर खालि फाइनाल गेमा जोबहैगोन जाहैगोन आरो। निस्सय बे मेनलि गेलेनायखौ जोङो उन्दैनिफ्रायनो बानायबोनो हानांगोन। सा ससेयाव देरनानै बैसो जानायनि उनाव नाजाबाथाय जानाय नङा। ओंखायनो जोङो उन्दै समनिफ्रायनो दाथ' बे आन्डार-17 आन्डार-13निफ्राय जोङो बा बेल' बै उन्दैफोरखौ लानानैनो जोङो फोरोंनांगौ। गिबियाव जोङो कच होनांगोन बिसोरनो उन्दैनिफ्रायनो। आरो मोनफ्रोमबो क्लाबा गावबागाव क्लाबा जुदि कच मोनोबाथाय बे लेभेलसिम सौहैहोनो हायो। आरो बेनि थाखाय निस्सय जोंनि दानि बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव खुंफुंजानाय बा दाजानाय बे खुंजानाय बे सरकारा निस्सय बेनि सायाव इनिसियेटिभ लागासिनो दङ होननानै जोङो साननो हायो। फुटबलनि बारा मानो होनबा बिटिआरआव गोदोनिख्रुइ दा जोबोद मोजाङै बारदों। गुबुन गुबुन गिदिर गिदिर गेमफोराबो सौफैबाय दुरान्ड काप बा बिदिनो नैबे ISPL बेफोरबायदि टिमफोरा माने गेलेनायफोरा जोंनि बिटिआर ओनसोलाव जानो हमदों। बेनिफ्राय जोङो नुनो हायो जोंनि उन्दै गेलेगिरिफोरा जुदि उन्दैनिफ्रायनो गेलेनायनि खाबुखौ मोनोबा मोजाङै जुदि कच मोनोबा सोलोंनो जुदि खाबु मोनोबा निस्सय गेलेनायनि गेजेरजों जोंनि बर' सुबुंफोरा जोबोद गोजौआव सौहैगोन। मानोना दुलाराय आसामावनो नट अनलि आसाम इण्डियायावनो बर' सुबुंफोरखौ फुटबलाव खोब इन्ट्रेस्टेड आरो गोदोनिफ्रायनो नाजाबोग्रा होननानै सिनाय जायो बर' सुबुंफोरा। बे लेखायैनो नैबे बर' गामि सिं माखासे प्रतिभा दङ गथ'फोरनि गेजेराव गेलेग्राफोरनि गेजेराव माखासे टेलेन्ट दङ। बे टेलेन्टफोरखौ जोङो लाइटआव लाबोनो हानांगोन। आरो बेनि थाखाय निस्सय आथिखालनि गभर्नमेन्टआ बेनि सायाव हाबा मावगासिनो दं होननानै जों साननो हायो।
जोंनि गारजेन बिथांमोनहा गेलेग्रानि बिमा बिफा बिथांमोनहा सोरबा गोरोन्थियावनो साननो हागौ जे गेलेनायाव ओरैनो समा थांगारो फरायनायाव जौगानो हाया होननानै सानो नाथाय बिदि नङा गेलेनायनि गेजेरजों देहाया मोजाङै थायो देहाया मोजाङै थाब्बाथाय ब्रेनाबो सार्प जायो आरो IQ लेभेला बारायो अब्लाथाय गेलेनायजों लोगोसे फरायनायखौबो लांफाबाय थानो हायो जों माखासे एगजामपोल दङ बेफोरबायदि जोङो गिदिर गिदिर गेलेग्रा बिथांमोननि जिउ खौरांखौ जुदि नायबिजिरोबा बा फरायसाफोरा बा गेलेगिरिफोरा एसे फरायनानै नायोबा मिथिगोन बयबो साक्सेसफुल गावबा गावनि जिउआव गिदिर गिदिर माने फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो लांफानानै जिउआव साक्सेसफुल जानो हादों आरो